Halo Libur, beri dong nggak? Gue saya mulai खबर लायो नोंसोरखौ भिडिअबो बानायथाराखैमोन ना ओमफ्राय दा दिनै एसे सुटि लादोंमोन नालाय खामानियाव ओंखायनो एसे टाइम पास भिडिअ होदलाबाय होननानै एसे बानायनाय जाबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव आरो आंनाथ' बाव मोजां जायानो बेंगलराव थायो नालाय बेंगलरनि मोनसे थुमकुर होननाय जायगायाव थायो आं दा सिगाङाव बेंगलराव थायोमोन मालेसिया मोननायाव दा आरो थुमकुराव थाफैलायबाय माने जायगाखौ सोलायबाय मोजां मोनदों बेयाव फैनानै माने रुमफ्राबो एसे स्पेसियेलि रुम नालाय मोजां मोनदों आरो बेरायला बायनो आरो सुटि मोनबाबो एसे बेरायनो सानो माथो बिदिनो हाथायाव थांना फैनायावनो मोनाखायो फुङावबो सिखारदो ओंखाम संदो जादो लोंदो 12 बाजियाव हाथायाव थांदो मोनाखाबायानो दा जिखुनु जाया माने नैबे मबाइललै सिगांनि फुराना बायख्लाख्ला एकदम ओरै खालामबा नै थल्ल' गलायो एकदम नै थल्ल' गलायो बिराद डेन्जार मबाइल आंनावहाय नै ओजों मोजां देखायनोसै आं नोंथांमोननो माने बेखौ फाहामनो ना फाहामा जाबाय आङो फाहामबालाय एसे माबा जागोन नामा एसे बारा थाङो बायदि मोनदां दामखौ सोलियोब्रा मबाइला बेलाय गावख्लालायनाय मबाइलानो सोलिबावलायो नै गावख्लालायबावनोसै मबाइलाबो दा बेखौ फाहामनो होनबा माबा बिदों आरो 2000 बिदों खुनु खोथा गैया नै लबाबो डेन्जारखा ओरैजाय फोनांलायबावबाय खाल्टाक खुलिबाय ओमफ्राय बेयाव केन्डि क्रासबो गेलेनो हाबावोसो आं माने बेंगलराव फैनाया 1.5 बोसोर 2 बोसोरानो जानोसै 2 बोसोर माने मबाइला बे बै समाव आंना मबाइला बोरैबा माबा टेनसननि थाखाय गारख्लुफ्लांदोंमोनलां ओमफ्राय बे गारख्लुफ्लांनायाव आं बेखौ मालायनिसो सेकेन्ड सामसुं जेथुसो बायना लाबोदों ओमफ्राय बिदिनो गेजेराव गंसे मबाइल बायबाय बे गंसे मबाइलाबो बिदिनो खामानियाव बांद्राय बिजि थाना सानफ्राव मावबाय थानाय जाबाय नालाय उन्दुनो ओंखारनानै बिदिनो गोमालांबाय मबाइला ओमफ्राय गोमानानै आरो दा बेखौ बोखांफिननांगौ जाबाय ओमफ्राय बेखौ बोखांना आरो मास मोनथाम मोनब्रैसो इउज खालामनानै दासो Realme 9 Pro 5G लाबाय आरो गोदान दा जितु आं भिडिअ बानायगासिनो बेजों ओमफ्राय दा बे मबाइलखौ आं माने एसे गोसो जानानै बोखांफिनदोंमोन आरो बोखांफिननायदो मबाइलालाय मोजाङैनो दं टाचपेडफ्राबो एकदम खुनु गाज्रि जायाखै बेखौ एसे ओरैनो माबा खालामना लायोब्ला मोजां जागोन नामा एकदम माने गेम गेलेजागौलै सोरबा फोथायगोन नामा बे मबाइला गाज्रि जाबाय होनबा रावबो फोथायनाय नङा बिराद मोजां मबाइला सामसुंलै गोदोनि मबाइल ना बेयो मबाइला मोजां माने दाबो फन रायलायजाबावोसोब्रा सिख्लाफोरजों गोदै गोदैनो हेलौ सना आइ लाभ इउ मा खालामदों गुड मर्निं जिखुनु जाया बिदि बुंबाथ' रावबो गैया खाफालावनो गैयाबा आरो गोसोथोनाय लानोबो बोरै दाना मालाय गोसोथोनायफोरजों सेंग्रा सिख्लाफ्रा एकदम 24 घन्टा फन रायलायनो लुबैयो नङा होमबा जोंफोरलाय आरो 24 घन्टा खामानि थायो बिदियालाय बहा गोसोथोनाय मोनो नाङाबो देनां हाबा जानो गोनांबा जायखौ फसायो गामियाव थांना बोदलाबायना लायोलै खावनानै सोर गोलाव गोलावजों ओरै सिबलाबायना लायनोसैब्रा माथो रावबो गोसोथोआलै बेलाय जोंखौबोथ' गोसोथोनांगौ ना गोसोथोगौ नामा जोंखौ प्रप'ज खालामबाय आरो जोंबो प्रप'ज खालामबायाना प्रप'ज खालामबालाय बोरै जायो नङा होमबा टाइमानो गैया गोसोथोनाय आरो सिख्लाफ्राथ' घन्टा फन जानो लुबैयोना ना नंगौ नङा दा सिख्लाफ्रा नागिरबा सिख्लाफ्रा खोनाबा खम गाज्रि मोनलायसिगोन आंखौ मासि जाबखौ बेलाय सिख्लाफोरखौ होननानै जिखुनु जाया गाज्रि मोना सिख्लाफ्रा माने आं खोथाखौसो बुंदों माने दानि गोसोथोलायनायनि माबा खालामनाय बियो माने फन रायलायनो मोनाबा थानो सुखुयो उन्दुनो सुखुयो बे माबासोखा मोनसे जौमोन लाइमोन बैसोनि मोनसे जाखांफुनाय बेमारखा बेफोरो बयनावबो जायो जोंनावबो जादोंमोन सिगाङाव जोंबो बै माने सिगां क्लास 8, 9, 10 आव फरायबा बिदिनो गोसोथोलायनायफोरजों मबाइल फिसा लानानै फन रायलायलायोमोन गोसोथोलायनायफोरजों दा बिदिनो जोंनाबो दङमोन गोसोथोलायनाय सिगां ओमफ्राय दा मालाय गोसोथोनाया हाबा जाहैबाय जोंबो बिदेश गिदिंबाय दा बिदेश गिदिंनानै एसे एनै गरसे गरनै रां खामायगासिनो आरो दानसेयाव ओरैनो रांखौ बुंथ'लाना गाज्रि मोनो दा मानसिफ्रा खोनाबा एफा खम मावो बे फाग्लाया होननाय बेंगलराव थांना एफा दाम खमाव हाजिरा मावहैयो बियो ओरैनो दा ओंखाम संनोसै जानोसै उन्दुनोसै मोनाबायथ' नालाय दाथ' मोनानि माबा जाबाय नै 6:12 जाबाय टाइम उन्दुबावलायसै माथोब्रा नै आंना मबाइला आयौ मोजां सिनायलायबावाखै माथो 6:12 जाबायथ' ओरै खालामना खोन्थानो र' टाइमा बे खनायाव नुयोलै नै 6:12 जाबाय बै सेटिं माबानि
नैबे वाइफाइनि गोजौआव 6टा बार जाबाय नै मबाइला मोजाङानो जिखिजाया बेखौ 2000सो मोनबा फाहामनांसिगोन आरो सोरनावबा फैसा दंबा एकाउन्टाव सोना हरदो आंनो फाहामसै आं मबाइलखौ दा हाथायनिफ्राय थांनांगौ मा लाबोदों नायनो र' एकदम रुमफ्राबो अबस्था गैयालै नै हाफ्रावसो उन्दुलाबायो जों एकदम से बिराद बोराय जाबाय रुमा रुम फुन लाजोबनांसिगोन थै बेफोरखि जाबाय बायो नै मानसिफ्राहि एकदम उन्दुदलाबायो बेफोरावनो गोदाव सोरावथार आयौ जुथाफ्रा थोद गोलैदलाबायना दं नै माथो बेल' खोमसिथार लाइट फोजोंलाबायनोसैलां जोंबावलायासैब्रालाय दाबो नै बेदर लाबोदोंमोन सेरसे बेखौनो संनोसै दा बेखौनो संनानै जानांसिगोन माथो खालामनो उपाय गैला मालायफ्रा ख्रिस्टमासनि अमा बेदर जालागासिनो आंहा अमा बेदर आयै माथो ओंखाम खालामनायसो आंहा अमा बेदर लाबोनो नागिरबाय माबा अमा बेदरनि जोबनानै एकदम मोनबोआरासै थै बेलाय मा दं नै माथो दालि ओंख्रिसो बेलाय ओंखाम जानो हागोन माथो एसे माने बे मैगं लाबोदोंमोन आं बाब 500-600 थाखानि मैगङा बेखिनिल' ओरैबायदि दाम बेंगलराव फाग्लासो जागोन थै मा बुंनो आरो दालि सेरसे लाबोबाय बेबो 120 एकदम बिराद दाम सयथिनिबो बेयावलाय मा दंब्रा आयौ माथो मेथाइसोलाय लेस फाग्लाखौ मोनसे जानोसैलां रायजाबायनोसै नामारा मोनसेल' जानोलाय मा रायजाबाय ओमफ्रायलाय मेथाइ खावना जादोंलां गाज्रि नङालै लेस रुमाथ' एसे मोजाङानो ओरैजाय बाथरुम ओरैजाय उन्दुग्रा ओरैजाय ओंखाम संग्रा ओमफ्राय नैबे ओंखाम जाग्रा दा जेराव आं दं राउन्डारि मेथाइयाबो बिराद गोथाव खोमालै नै लेसा गोथाव मेथाइया जानो लेसफ्रा एकदम ओमफ्राय नोंथांमोनाथ' मालाय गामियाव थानानै मागोनि एरिनि ख्रिस्टमासनि अमा बेदरलाय माबालाय जौबि बेदरनि नायै जागासिनो दं आरो जानुवारि मालाय सेंग्रा सिख्ला खम साखौ सिंजोब्बाय जों हां होनलायनाय गारिफ्रा आयौ जोंनाथ' आरो गैया बेंगलरावसो दङ दुखुनांथाव बाथ्रालै बिराद दुखु मोनदां माने न'फ्रावबो थांनो मोना जायो नालाय दुखुबो जानांगौ समाव खुसि जानांगौ नङा होमबा दा जोंनिबो टाइम फैगोनब्रा जोंबो बाइक लाना बेरायगोन ना सानसे समाव ओरैबायदि साखावगोन दा जिखुनु जाया ओरैनो नोंथांमोना भिडिअखौ नायनो माबायदि मोनखो आंखौ कमेन्ट खालामलाबायदो ओरैनो नोंनि मबाइलखौसो ट्राइ नायनो होननानैसो खालामलाबायदों आं भिडिअखौ दा जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामलाबायदोलै जोखावलाबायदो आंबो माने गोजौ थाखोसिम जौगालांलाबायनो हाथोंसै दसेनो मानो होनबा गोसो जायोना जोङो भिडिअ बानायनो बाय बाय लोगोफोर